बाइक साखावनानै उखुन्दैखौ नारायण मोनामोग्रा सेंग्राफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोखौ बावहरनाय थाबाय। गिबियाव आंनि इउटुब चेनेल नायगिरि बिथांमोनखौ रायगोनाय जाबाय। दा आङो नैबे आइफवालि पिकनिक स्पटआव जेनाखि दानि फेमास जाफुगासिनो दं एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड बिथांखौ लोगो मोनबाय। आं बिथांखौ आंनि राजु बसुमतारी इउटुब चेनेलाव बरायगोनाय जाबाय। गोजोननाय थाबाय। ओमफ्राय नोंनि इउटुब चेनेला मा जादों? राजु बसुमतारी। एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर राजु बसुमतारी होननानै बे ब्रना इउटुब चेनेलनि नामाहाय इउटुबाव थांदो ओमफ्राय चेनेलखौ साबसक्राइब खालामना हरदो। कमेन्टफोर गावसिना हरदो आरो ना एन्टारटेनमेन्ट फेमिलिनि नाम लानानै ओमफ्राय चेनेलखौ साबसक्राइब खालामदो। कमेन्ट खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, बर'जों बर' सापर्ट खालामनाय जाहाथे बर'फ्रा गोजौ लेभेल थाखोआव दावखोलाङो आरो ना। राजु बसुमतारी ना? राजु बसुमतारी होनना इउटुब चेनेल नामा बेखिनियानोसै आरो ना। ओमफ्राय आदा नोंनि माबा इन्ट्र'खौ फंनैसो बुंनो हागोन? आंनियाथ' इन्ट्र'आ बेनोसै जय शिव शम्भ भोलेनाथ जय बांला गुरु सातेरसा 50 फैसा दंसिना जय बांला गुरु सयं एबुंफोर आरो ना। दा आदानिसिम गोजोननाय थाबाय। थेंक इउ। जागोन। हेल' गाइस, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे राजु बसुमतारी इउटुब चेनेलाव आं दिनै दंफैयो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय ओरै थुक्राझारनि सानजाहा बिमा दैलामाव बेबायदिनो मोनसे गोदानै पिकनिक स्पट खुलिनाय जादों। बे पिकनिक स्पटनि नामानो जादों जाहैबाय आइफवालि पिकनिक स्पट। नोंथांमोना एबारहाय निउ इयाराव पिकनिक जानो गोसोब्ला नैबे आइफवालि पिकनिक स्पटआव जाफैनो हासिगोन आरोखि। बेयावहाय बेफोरबायदिनो दिनैहाय मोनसे गिदिर प्रग्राम लानाय जादों आरोना। बेयावहाय फैगोन जाहैबाय बर'नि आर्टिस्ट अनसुमै आरो बेजों लोगोसे फैगोन सिंगार मोनसोम बर'। ओमफ्राय आरो बेफोरबायदिनो बर'नि इउटुबार दानि जाखांफुनाय फेमास एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड बिथाङाबो सफैगोन। नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो नुलांनो हागोन। नोंथांमोना नायलांबाय थाब्लानो जाबाय। बाइक साखावनानै उखुन्दैखौ नारायण मोनामोग्रा सेंग्राफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोखौ बावहरनाय थाबाय। आरोबाव आं दासिमबो बिसास मोनाखै जे आं बाहाय दं ना अख्राङाव दं। दासिमबो अख्राङाव दं बाहायसो मोनगासिनो दं। मानोना नोंथांमोना जे आंखौ इसिबां खम समनि गेजेरावनो हाजासे सापर्ट खालामनानै ओरैबायदि गोजौ लेभेलसिम लानानै फैबाय। दिनै बे जौसाङाव गाखोलायनो हानाय गोहोआव फैबाय आरोना। दा बेनि थाखायनो आंनि एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा बबेबो खनायाव दं। ओरै दंना? ओरैलाय आइया गासिबो एन्टारटेनमेन्ट फेमिलिबो दंना? बेयावनो सासे खिफिया थागोन बे। ओरै साइडनिफ्राय बोरैबा आंनाव नारायण मोनामबोगासिनो। बारा जाबायना ओरैनो खिफिनाया। ओरैजाय माने गोमनाय खोनागासिनो आरो आं बोरैबा खोनादों दहाय एसेनो। ओमफ्रायहाय आइफवालि पिकनिक स्पटआवहाय फार्स्ट टाइम गाखोफैजेनबाय। मानो होनबा आङो बाहाय फैफेराखैमोनबो। ओमफ्रायहाय फार्स्ट टाइम फैनानै माने ओरैबायदि गाहाम नांबाय होनो नामा नोंसिनिया? जोंना मोजां मोनबाय होनो आरो। ओमफ्राय नोंसिनिया गाहाम मोनबाय होनो नामा? मेगना आन्दायजोब्बाय आंना। बबेहाय नायदों बायदि मोनगासिनो आङो। ओरै नायसै नामा एसे ओरै जायाखै होनबा? आं बिदि नायनानै रायलायसै ना? जागोन दा? गोदो बिमाया मारै होनोमोनलाय जोंना? नोंसोरथ' मिथिखागौ। आंनो नोंसिनि अडियन्सनिफ्राय नोंसोर आंखौ मा इन्ट्र' होजानो लुगैयो आंनो बेखौ नांगौ। नोंसोर आंखौ मा डायलग होग्रोनो आं बेखौ होगोन। सोरबा बुंहरो एसे खायसे सारोना ओरैजाय मा होनो ओरै सानजा ना सोनाब? ओरैजाय आन्दायला फैजोब्बाय। सानजानिफ्राय शिव शम्भ भोलेनाथ होननांगौ दा। ओरैजायनि इन्ट्र'आ होमबा लागायना होनोसै ना इन्ट्र'खौ? रायजियाना जागोन, गासिबो जाजोबगोन। दे होमबा होनसै ना इन्ट्र'खौ? जय शिव शम्भ भोलेनाथ जय बांला गुरु सातेर सात 50 फैसा दंसिना जय बांला गुरु सयं एबं गुरु। ओमफ्राय सनानि नांगाल रुपानि फाल आइ सिला मनाना मेथाइ फेरासि खुदना रासि मुवा खालि
Hasil marikai gau, face mangso hariau ni sukai jau, ai sundri mamwa kali. Jadi main tadi main family ber. Gana kur na. Gana. Oh. Kongen. Gas bisa juga. Hei ni kita ini. Gas bisa juga. Ampai hai. Ibarat New Year ni semua hai. Angni gana tu ungkar sigan. Takkan macam ni support ungkar terbaik. Kunjung buksbia. Jangan. Ampai siapa gisodong nabi kan kemarin mulai bigana. Buksbia. Acha. Ini kan. Isi kundur nani kan. Kundu. Oh kundu kau. Jangan. Nama isi kundur saya. Nama keras kan? Acha. Deh malah. Unjung buksbia, sigangjung buksbia, sorgiding buksbia. Latani zagena. Osonane latani zagena. Pasiya thayla, serau thayla. Nani menam lai tharnai. Osonane nani zagena. Jaga entertainment family ber. Acha. Ampai mana le ya entertainment family ber. Mana baca tu kubang artis pun tu mau bahai gede ne. Mana yang gari jengsi punya nala, itu mulai jerai kes cah punya bana dia tak cuma risas kalau mager nanga. Mana nonton mana orang punya tang turun nanga. Ang dapat main bustu pun kalau mager. Ang musawagon gan bukan nanga dah hai. Mana bang dapat risas kalau mager apa nalai. Ampai yang usia ni kau jontor mundur mereka risas kalau mager nalai dia. Dari risas kalau mager next awal yang gak kau pun singgah sini. Nai dah kari jepana. Mbak, rambut aku kena. Ni baik tak kena. iPhone liau. First time pujian ni aku ni baik tak kena nari. Ani entertainment family aku. Asa kalau naik tabai, ani je umri kau risas kalau mana lani. Mbak, vaksinasi aja, vaksin yang itu tu aja bayar nah. Ani entertainment family aku. Next aku gak kau singgah. Only 15 minit ni orang gak kau singgah sini. Aku umri kau je hujung kalau nak lagi ni. Nama entertainment family aku. Oke, kita dah capai entertainment family ber.